खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 22 नभेम्बर 2021 समबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां, गोबां मोजां खाबु फैनो हागौ, जेरावबो देरहासार जानो हागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, गोबां धोन आरजिनो हागोन। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। सोरबा लोगोनि हेफाजाब मोननो हागौ। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव दिनै गोबां मान मोनगोन। लाइमोनफोरा मोजां खौरां मोननो हागौ। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन। गोबां खामानि मावनो गोसो दुंखांगोन। गोदान प्रजेक्ट लानो रोंगोन। गोसोखौ जोबोर गोजोननायबो मोनगोन। गोसोनि बोलोआबो बांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव मोजां, नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। आयआबो बांगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि हेफाजाब मोनगोन। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मावफुंनो हागोन। लोगोफोरनि अनसायनाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन। गोसोआव जिंगा बांगोन। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो गोब्राब जागोन। गोसोखौ जोबोर आला खाला मोनगोन। गोसोआ जोबोर लोरबांबो जागोन। देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां, नाथाय अब्लाबो खरसाया बांगोन। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। सोरबा लोगोआ गाज्रि नोजोर होखोमानो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। सोरजोंबा एना एनि जानोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह। दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां बिथिङाव गोसो दुंखांगोन। सोरबा लोगोजों बाख्नाय जानो हागौ। गोबां मोजां खामानि मावनानै मान सन्मान बांगोन। गोसोनि साननायफ्रा जाफुंगोन। गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। समाजावबो मान मोननो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। समाजावबो मान मोनगोन। बयजोंबो गोरोबनो रोंगोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोबां मोजां खाबुफोरा फैनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोनगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन।
गुबुननि गोसोखौ बोनो हागोन, देहाया मोजाङैनो थागोन। गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कन्या राशि गिबि हांखो फ ट। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन, गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन, गियाननि आंखाल जानाय नङा। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां, गोबां धोन आरजिनोबो हागोन, नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, देहाया दिनै मोजाङै थागोन, गोबां सुबुंखौ लोगो मोनगोन, न'खराव दिनै अननानै फैगोन, गोबां खामानियाव मुखुब थागोन, सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनो हागोन आरो समाजाव गोबां मान मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोनि बोलोआ बांगोन, गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन, रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, समाजाव गोबां मान मोनगोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन, लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन, माबा मोनसे बेसेन गोसा मुवा मोननो हागौ, गोदान थांखि लानो रोंगोन, बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन आरो गोथों साननो रोंगोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन, समाजाव लोगो लेवा बांगोन, सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनलायनानै गोसोखौ दिनै बांसिन गोजोननाय मोनगोन। गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गुबुननिफ्राय हेफाजाब मोनगोन, गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, समाजाव बयजोंबो गोरोबनो रोंगोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन, आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, देहाया दिनै मोजाङैनो थागोन, गुबुननि हेफाजाब मोनगोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। धनु राशि गिबि हांखो ढ फ भ। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन, गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ, सांग्रां जानाया गाहाम, जायखौ बांसिन फोथायो बेनो जाल्लायाव खोख्लैनो हागौ। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन, गोसोनि साननायाबो जाफुंगोन, रांखावरियाव जोबोर मोजां, मोननो गोनां धोनखौ मोननोबो हागोन, बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन, समाजाव मान मोनगोन, न'खराव सोरबा आलासि फैनो हागौ, देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैनोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन, गुबुनखौ फोथायनो गोब्राब जागोन, गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन, गुबुननि थाखाय गोबां जेंनायाव गोग्लैनांनो हागौ, सांग्रां जानाया गाहाम, गुबुनखौ मान होनो रोंनाय नङा, गोसोनि साननाया जाफुंगोन, सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन, आयआ बांगोन, मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन, नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंनाय नङा,
सोरजोंबा गाज्रि मोनजानोबो हागौ। गोब्राब खामानिखौ मावफुंनो हागोन। गोदान खामानियाव आखाइ हाजेननो हागोन। न'खराव दिनै अननानै फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स स। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ दिनै जोबोर आला खाला मोनगोन। गोजोननि आंखाल जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो गोब्राब जागोन। बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ। समाजाव मान मोनगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। बहानिफ्रायबा गोबां धोन मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। नाथाय अब्लाबो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोबां मोजां खाबु फैनो हागौ। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां। नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोनगोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। गोसोनि बोलोआबो बांगोन। सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। बहाबा बेरायहैनो एबा दावबायहैनो खाबु मोनगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोद मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।